खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों फननि गेजेरजों 50 लाख रां दाबि खालामनाय आलफा केडारखौ गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ हमनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 12 एप्रिल खालारखालि आलफा उदांनि मुङाव 50 लाख रां फननि गेजेरजों सासे आगरवाला मुंनि फालांगिरिनिफ्राय बे रांखौ दाबि खालामदोंमोन। नाथाय फन कलनि सायाव बिथा खालामनानै नायबिजिरनायनि उनावनो आलफा केडारखौ हमनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। दानिया फैदो नैथियाव सोनाब बंगनि ममता बेनार्जी दैदेननाय तृणमूल कंग्रेसआ सोरखार दानायनि उनावनो रायजोनि बिजेपिनि गासै 77 बिसायख'जानाय एमएलएफोरनि गेजेराव सानैया बिबान एंगारसिगोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि सोनाब बंगआव थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव रायजोआव बिजेपिआ मोन 294 मासिनि गेजेराव खालि मोन 77 मासियावल' देरहासार जानो हादोंमोन। बिनिनो सानैया बिबान एंगारोब्ला बिजेपिनि मासिया खमायलांसिगोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सानैबो दैदेनगिरिया एमपि महरै खामानि मावनायनि बिथोन मोननायनि थाखायसो एमएलए बिबाननिफ्राय रिजाइन खालामगोन होननानै मिथिनो मोनदों। दानिया फैबावदो थामथियाव कसुगाव हाग्रानिफ्राय दंफां सिखाव 3जों लोगोसे दंफां आरो गंजि साइकेल हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मंगलबारखालि एसएसबि दोलोआ अपारेशन खालामनायनि गेजेरजों कसुगाव हाग्रानि फिलारनि सिंगिनाला मुंनि जायगायाव दंफांजों लोगोसे दंफां सिखावफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सिगांसो बिफां दानफायनाय सोदोब खोनानानै एसएसबिनि हानजायानो दंफां फालांगि खालामखुमानायफोरखौ हमनो हादोंमोन। बे खेबावबो थांनाय मंगलबारखालि बिफां दानफायनायनि सोदोबनि गेजेरजोंनो दंफां सिखावफोरखौ 3 खानो हाबावदों। खाजानाय दंफां सिखावफोरखौ फारियै बिपुल बसुमतारी, नबिन इस्लारि आरो बिकि हाज'वारि होननानै मिथिनो मोनदों। ब्रैथियाव कर'नानि बांनायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा गोदानै नेमखान्थि फोसावनानै होदों 15 साननि थाखाय। नोंथांमोननो फोरमायना होनि बेलासिनि 1 रिंगायाव गला दखान गासिबो बन्द थानो नांगोन। बेलासिनि 2 रिंगानिफ्राय कार्फिउआ सोलिगोन। जुलि एबा हाबा हुखायाव सा 10 नि बारा थानो मोननाय नङा। साखा खबनै गारियाव आइजोनि अनगायै 2 गाखोनो मोना। साखा खबब्रै एबा गिदिर गारियाव 30% गाखोनो हागोन। गासैबो सोरखारनि अफिसआ बन्द थानो नांगोन। हाप्तायाव जाग्रा बाजारा 15 सानसिम बन्द थानो नांगोन। मन्दिर मस्जिद गासैबो बन्द थानांगोन। हटेल रेस्टुरेन्टआ 1 रिंगायाव बन्द जानांगोन। फार्मासि एबा मुलि दखानफोरा खुला थानो मोनगोन। बाथियाव बड'फानि दैदेननाय बड'लेण्ड सोमावसारनायाव 1988 मायथाइनि 12 मे खालारखालि अदेबानि मैयानि सानाव गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी सानै आइजोआ सोमावसारनायनि नारा-नाथा नाजानायाव पुलिसनि गुलियाव बर' हारिनि मोनथायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादोंमोन। आरो बे सानखौनो दुलाराय आइजो आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ बर' बिमा सान हिसाबै फालिबोदों। थिग बिब्दिनो सिगां बोसोराव फालिबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि हाखरसालियाव बिबार बावनायजों लोगोसे मुंख्लं साननि लोब्बायै मैयानि थांनाय 12 मेखौ बर' बिमा सान हिसाबै फालिनायखौ नुनो मोन्दों। दथियाव धेमाजि पुलिसआ सासे सुबुंखौ गावथारनायजों लोगोसे 5 सुबुंखौ हमनायनि सिमेन्ट साफारि पुलिस थानायाव रायजो राजाफोरा हांगामा खालामदों। धेमाजि जिल्ला सिमेन्ट जनाय पुलिस बिफाना हरनि समाव सिरामपुरिया गामियाव मोनसे LDCML उदखारि हानजाखौ सं दाननानै 5 उदखारि हमनानै मोनो। हमजानाय सुबुंफोरा फारियै गबिन्द पेगु, मानु पाटिल, ब्रजेन दले, शिब दले, देबिराम पेगु। बेजों लोगोसे 3 मटर साइकेल, 1 कार मोननो हानायजों लोगोसे बे उदखारि हानजानिनो बानी कुमार खुनबाङा पुलिस बिफानजों गावलायनायाव बानी कुमार खुनबाङा पुलिसजों गाज्रियै गावजायो। गावजानाय सुबुंखौ मेडिकेलसिम लांबाय थानाय समावनो बिथाङा जोबथा हां बोदों होननानै जनाय पुलिस थानानि एसपि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दानिया फैदो स्निथियाव जिल्लानि गेजेराव कभिड-19 पजिटिभ बांबोबाय थानायखौ होबथानायनि राहा लादों। थिग बिब्दिनो बाक्सा जिल्लायाव
दासान्दि कभिड-19 खौ होबथानो थाखाय नांगौ बायदियै अक्सिजेन, देहा फाहामसालि ICU खथाफोरा नांगौ बायदियै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। सिगांनि समाव आंखालाव दंमोनब्लाबो दा कभिड-19 खौ होबथानो हानाय गोहोआ जिल्लानि गेजेराव दं। लोगोसे गोनांथि जानायफोरखौ सुफुंनो हादरसा सोरखारजों सावरायनाय जागोन होननानै आसामनि मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि मन्थ्रिनि मासियाव जिरायनानै ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय थाबैनो जागायगोन होननानै। दानिया फैबावदो कामाख्या थानसालिखौ कभिड-19 खौ नोजोर होनानै 13 मे अदेबानि दिनैनि साननिफ्राय 15 साननि थाखाय बन्द फोसावनानै होबाय। थानसालिनि सामलाय आफादा मैया थांनाय 12 मे खालि बे बाथ्राखौ फोसावनानै होदों। गुबुन फारसे कभिड-19 खौ नोजोर होनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बलामगुरि दालाइ एबसुआ सरकारा थिनानै होनाय कभिड-19 नि नेमखान्थि जेरै स'सियेल डिस्टेन्स मानिनानै सोलिनाय, भेक्सिन लानाय, खनले आखाइ सुनाय, मास्क गाननाय बेफोरखौ मानिनानै सोलिनो रायजो राजाफोरखौ खावलायदों। दानिया फैबावदो 9थियाव बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव। बर' हारिखौ गावनि रोंगौथिनि गेजेरजों मुं लाखिनो हानाय बर' लाइमोनफोरनि गेजेराव प्रमिला दैमारि बिथाङाबो सासे। बिथाङा जोबोर मोजाङै जौगासार बोरला गेलेगिरि, गोबां नेशनेल इन्टारनेशनेल खोलोबआव देरहासार जाबोनो हानाय आरो बान्था मोननो हानाय सासे लाइमोन बोरला गावगिरि। बिथां प्रमिला दैमारिखौ बर'नि बोरलानि रानि होननानैबो मिन्थिनो हायो। 9थियाव बिहारनि बक्सार जिल्लायाव गंगा दैमानिफ्राय सिनाय मोनै सुबुंफोरनि गोथै सह बोखांनो हादों। बिहार सरकारनि मोनथिहोनाय बायदिब्ला बक्सार जिल्लायाव गंगा दैमानिफ्राय दासिमाव सा 73 सुबुंफोरनि गोथै सह बोखांनो हादों। बोखांनो हानाय गोथै सहफोरा कर'ना भाइरासनि गोहोमजों जिउ गारनांनाय होननानै साननानै लानाय जादों। बिसोरखौ गोथैसालियाव जोबथा बिदाय खालामालासे दैयाव फोजावहरनाय जादों होननानै सन्देह खालामनानै फोरमायदों। गुबुन फारसेथिं बिहारनि दै फुंखा बिफाननि मन्त्रि सन्जय कुमार बिथाङा बुङो दि सानब्रै सानबानि गोजाम बे सेवग्लिनाय गोथै सहफोरखौ खाथिनि रायजो उत्तर प्रदेशनिफ्राय फोजावहरना बिहार फारसे मोनफैदों होननानै। 10थियाव गोदानै बिबान लानाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव थांनाय मंगलबारखालि दिसपुरनि जनता भवनाव मित्रजोट दोलोनि गिबि केबिनेट जथुम जानानै थाङो। बे जथुमायाव कर'नानि गिख्रंथाव थासारि आरो माखासे बिथांखिनि सायाव गोथौवै सावरायनाय जायो। बेजों लोगोसेनो रायजोआव खामानि गैजायै बेखार लाइमोनफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनाय असिलायै 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो खामानि होनायनि सायाव नोजोर होनानै मोनसे बिथांखिबो लायो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।